Hi लोगोफोर, welcome back to our Girly channel. So नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि Girly channel सिम बरायनाय जाबाय. So नोंथांमोना जोंनि बे भिडिअ होनायफोरखौ माने Girly channelआव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंखौ हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो आरो नोंथांमोना जुदि जोंनि होनाय भिडिअफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला जेसेबां बर' फरायसाफोर दङ जोंनि बिटिआरआव सो नोंथांमोना बिथांमोननो शेयार खालामजालाय आरो नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामनो हागोन फरायसाफोरनो सो दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामदिनोसै स' लोगोफोर दिनैनि बे जोङो भइस खोन्दोआव नोंथांमोनजों सावरायगोन जोङो बेवहाय जों मोनथिखादोंमोन जों सिगांनि सावरायनायफोराव नोंथांमोना बुजिखाबाय जाखानांगौ आरो दिनैनि बे खोन्दोआव नोंथांमोनजों जों सावरायगोन जों खायफा साबजेक्टफोरा गोमानानै थायो दा बेबायदि अबस्थायाव जोङो भइस चेन्ज माबोरै खालामगोन बेनि बागै नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों सावरायनाय जागोन स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो बुजि मोनाब्ला नोंथांमोना कमेन्ट्स लिरहरनो हागोन स' दा गिबियावनो नोंथांमोना टपिक्सआव नोंथांमोनजों जा सावरायगोन बेयाव नोंथांमोना लिरनानै लानो हायो बेवहाय जों जा सावरायनो गोनां टपिकआ जाबाय मा लिरगोन नोंथांमोना बेबायदि गोमाना थानाय हिडिंआव बेबायदि दङ गोमाना थानाय बाथ्राफोर बा साबजेक्ट बेबायदि नोंथांमोना लिरनानै लानो हायो गोमाना थानाय अबजेक्ट नङाबा मा बाथ्रा बेबायदि थायोब्ला नोंथांमोना माबायदि खालामगोन दा माब्लाबा नोंथांमोना बेबायदि मोननो हागोन गोमाना थानाय साबजेक्ट नङाबा अबजेक्टनि पेसिभ भइस खालामनाय दा नोंथांमोनजों दिनैनि बे भिडिअ बेनि सोमोन्दै सावरायनाय जागोन स' नोंथांमोना बुजि मोनाब्ला सोंहरनो हागोन दा गिबियावनो दा जोङो मोनसे एग्जाम्पल लानानै नोंथांमोननो खालामग्रोनो नागिरदों दा साप'ज एक्टिभआव दङ बेनि जा एक्टिभ एग्जाम्पल जों लानोसै एग्जाम्पलनि एक्टिभआव दङ मा एक्टिभआव दङ वी कल हिम महात्मा दा बेबायदि दङ जोङो बेखौ मा पेसिभ खालामनांगौ दा नोंथांमोना बेखौ माबोरै पेसिभ खालामगोन दा जोङो बेखौ गोरलैयैनो मिथिखानो हायो बेवहाय मा लिरनो हागोन जों दा बेवहाय नैबे जाबाय हिम दङ आरो महात्मा दा बेबायदि मोननै दङ अबजेक्टआ मोननै दङ दा बेबायदि जुदि थायोब्ला बेवहाय नैबे महात्माया डाइरेक्टलि मा अबजेक्टब्लाबो जोङो बेखौ नोंथांमोना जेब्ला सिगाङाव लिरगोन बेनि एन्सारा राइट जानाय नङा जोङो माब्लाबा गोबां बेबायदि जोङो एग्जाम्पलबो मोननो हायो जोङो मोननै अबजेक्ट थाबाबो खायफा एग्जाम्पलफोरखौ बा डाइरेक्ट अबजेक्टखौ जोङो सिगाङाव लानानै लिरग्रोनो हाया स' बेखायनो नोंथांमोना जेब्ला महात्माखौ लागोन महात्मा लानानै लिरोब्ला बेनि जा पेसिभ भइस बेयो रं जागोन बेनिफ्राय बेखायनो जों दा बे हिमखौ नोंथांमोना लिरनो हागोन स' नोंथांमोना बेनिखौ पेसिभ खालामबा मा जागोन हिखौ गिबियाव लिरग्रोदो हिजों मा जागोन बे नैबे जा बाथ्रा बे बाथ्राया मायाव दङ पास्ट इनडेफिनिट टेन्स स' नोंथांमोना पास्ट इनडेफिनिट टेन्सनि जा फर्मेसन पेसिभ खालामनाय बेखौ नायफिननानै लानो हायो आरो जों दा हिजों मा जगोन दा हिजों वाज जगोन बेखौ जों मिथिगौ बे जाबाय पास्ट इनडेफिनिट टेन्स बेनि थाखायनो हिजों मा जगोन नैबे साबजेक्टजों वाज जयो बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ मा लिरनांगोन भार्ब थ्रियाव लिरबा मा जागोन कल्डआनो जायो बेनिफ्राय महात्मा बेखौ लिरनो नांगोन महात्मा हि वाज कल्ड महात्मा दा बेबायदि जागोन आरो नोंथांमोना जोबथारनायाव बेबायदि लिरनानै होनो हायो बेवहाय बाय आस जों बेबायदि लिरनानै होनो हायो किन्तु नोंथांमोना नैबे बाथ्राखौ नैबे बाय आसखौ गोमाना थानाय नुनो मोनगोन नोंथांमोना एग्जामफोराव माब्लाबा बिदि सोंनाय जायो दा एग्जामफोराव थागोन नोंथांमोननि जा कुइसन पेपारनि भइस चेन्ज खालामनायफोराव जों माब्लाबा नुनो मोननाय जायो दा कुइसनफोराव पेसिभआव जोङो नुनो मोननाय जायो जे हि वाज कल्ड महात्मा बेखौ जोङो एक्टिभआव लांनो नांगोन स' नोंथांमोना एक्टिभआव बोरै लांगोन बेवहाय मा जोङो नै साबजेक्टखौ बेयाव लिराखैबाबो नोंथांमोना मिथिनांगोन जे बेयाव माबा मोनसे लास्टजों हाबनानै दङ
जोङो बेवहाय लिरनाय जायाखै थामहिनबा बेखौनो होनना बुंदों गोमाना थानाय साबजेक्ट बा अबजेक्ट इंराजियाव बुङो ओमिशन अफ द एजेन्ट अफ द पेसिव भइस दा नोंथांमोना बिजाबाव मोनगोन नोंथांमोना गावबा गावनि जा ग्रामार बिजाब बेयावबो मोनगोन नोंथांमोना एग्जाम्पल गोबां दङ बेखौ नायनानै लाबानो जाबाय स' दा बे जाबाय जोङो मा लिरगोन दा हि वाज कल्ड महात्मा जोङो बाय आसखौ लिरनाय जाया दा बेबायदि जोङो लिरनाय जायो बेनिफ्राय जों दा गुबुन मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै दा एग्जाम्पला जाबाय someone has stolen my watch दा बेबायदि दङ someone has stolen my watch सोरबा आंनि घुरिखौ खावबाय होनना बुंदों दा बेखौ जोङो माबोरै पेसिव खालामगोन दा बेबायदि गोबां फैयो एग्जाम्पल बेफोरबायदि रिलेटेड थानाय गोमाना थानाय बेबायदि गोबां एग्जाम्पल फैयो दा नोंथांमोना बेखौ माबायदि लिरगोन दा नोंथांमोना गिबियाव नैबेखौ लिरग्रोनांगोन my watch बेनिफ्राय मा जासिगोन बे जाबाय मा प्रेजेन्ट पारफेक्टआव दङ स' नोंथांमोना my watch जों मा लिरगोन my watch जों जोङो hasखौ लिरनांगोन जिहेतु बे थार्ड पारसन सिंगुलार नाम्बार बेनि थाखायनो my watch has आरो पारफेक्ट थायोबाथाय जोङो मा बे has बा have नि उनाव been फज'नाय जायो बेनिफ्राय stolenखौ लिरनांगोन stolen दा बेनो जाबाय बेनि फिननाय my watch has stolen नोंथांमोना बिथिं by someone लिरनो हायो खिन्थु बेयो मा रोखा जाया जोङो बेबायदि लिरनानै होनो गोनां जायो दा बेफोरखौ बुंनाय जायो गोमाना थानाय साबजेक्ट बा अबजेक्ट दा बेवहाय नैबे by someoneआ गोमानानै दङ दा बेखौ नोंथांमोना बेबायदि खालामनो हायो दा नोंथांमोननि जा एग्जाम पेपाराव नोंथांमोना बेबायदि नुनो मोनगोन माब्लाबा जोङो नोंथांमोना जेब्ला लास्ट इयारनि सोंनाय बिलाइफोरखौ नायगोन भइस सेक्सननिखौ नोंथांमोना अब्ला एसे आयदा मोनगोन आरो नोंथांमोना कुइसन पेपारखौ नायनानै फरायनो नाजा जों कुइसन पेपार नायोब्ला एग्जामफोराव मा रोखोमनि कुइसनफोरा फैनो हानाय चान्स दङ बेनि एसे आयदा मोनो स' नोंथांमोना आयदाखौ दानिफ्रायनो एसे बुथुम स' बे जासिगोन my watch has been stolen दा बेबायदि थायोब्ला नोंथांमोना बेबायदि एक्टिभ खालामनांगोन दा नोंसोरनो डाइरेक्टली एक्टिभा होनाय थाया एग्जामाव पेसिभासो बांसिन थायो बेनिफ्राय जों दा गुबुन मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै एक्टिभआव दङ साप'ज एक्टिभआव दङ people speak English in England दा बेबायदि दङ जों बेखौ मा खालामनांगौ पेसिव खालामनांगौ दा नोंथांमोना पेसिव माबोरै खालामगोन people speak English in England स' नोंथांमोना बेवहाय नैबे इंलिशखौ लिरनो नांगोन जिहेतु बे अबजेक्ट English is बेनिफ्राय मा लिरगोन नोंथांमोना स्पिकनि भार्बथिया जाबाय spoken English is spoken in England नोंथांमोना बे in Englandखौ बे in Englandआ अबजेक्ट नङा बे मोनसे जायगानि मुं फोरमायदो English is spoken in England दा बेबायदि जायो नोंथांमोना जोबथारनायाव by people बेबायदि लिरना होनो नाङा दा बे जाबाय जोङो गोमाना थानाय साबजेक्ट बा अबजेक्टफोरखौ जोङो माबायदि पेसिव खालामनाय जायो दा बेफोरनो बिदिन्थिफोरा आरो नोंथांमोना बिनि बांसिन बिदिन्थिफोरखौ गावबा गावनि जा बिजाबफोर दङ बा कुइसनफोर दङ बेफोरखौ नायनो नाजा स' आसा खालामबाय नोंथांमोना बे जों जा गोमाना थानाय बाथ्राखौ माबोरै पेसिव खालामो बेखौ सोलोंनो हाबाय बेनिफ्राय जों दा गुबुन मोनसे एग्जाम्पल सोलोंनोसै दा बे एग्जाम्पला जाबाय गोदान मोनसे टपिकआव जोङो नायनोसै बे टपिकआ जाबाय इम्पारेटिव सेन्टेन्सनि जोङो पेसिव भइस माबोरै खालामनाय जागोन बेनि बागै नोंथांमोनजों सावरायनाय जागोन स' इम्पारेटिव सेन्टेन्सआव माबायदि खालामनाय जायो इम्पारेटिभ माने जों मा मोनथिगौ जोङो मोनथिखागौ जे इम्पारेटिभ सेन्टेन्स माने जाय बाथ्राया माबा मोनसे थिननाय बा खावलायनाय बेबायदि फोरमायो जों बे टेन्स सेन्टेन्सखौ मा बुंनाय जायो इम्पारेटिभ सेन्टेन्स बुंनाय जायो होनना जों मोनथिगौ स' नोंथांमोना बेवहाय टपिकखौ मा लिरना लानो हागोन इम्पारेटिभ सेन्टेन्सनि पेसिभ खालामनाय थामहिनबा जोङो पेसिभ भइस सोलोंगोन दा बे जाबाय स' दा बेवहाय नोंथांमोना मोनसे एग्जाम्पल लिरनानै लानो हायो स' गिबियाव एग्जाम्पल माने आं फर्मेसनखौ होग्रोनो नागिरदों बेनि जा फर्मेसन
बे फर्मेशना जागोन गिबियाव मा इम्पारेटिव थायोबाथाय नोंथांमोना लेटजों जागायग्रोनांगोन बेनिफ्राय मा फैसिगोन बेनिफ्राय ऑब्जेक्ट फैगोन ऑब्जेक्टनि उनाव बिया फैगोन बेनिफ्राय भार्बखौ जोङो मा भार्ब 3 आव लिरनो नांगोन आरो जोबथारनायाव नोंथांमोना माबा मोनसे माबाफोर थायोबा बिथिं लिरनानै होबानो जाबाय आद्रा थानाय माबाफोर बाथ्रा जुदि थायोबा नोंथांमोना बे भार्बनि उनाव लिरना होब्लानो जाबाय स' जों दा एग्जाम्पल नायनोसै एग्जाम्पलफोरा मा जागोन दा साप'ज एक्टिभआव दङमोन बा डु दा अर दा बेबायदि बुंनाय जादों एक्टिभआव जों दा पेसिभआव माबोरै लांगोन दा नोंथांमोना बे बाथ्राखौ हमनो हाखाबाय जानांगौ डु दा वर्क माने खामानिखौ मावनो होनदों दा खामानि मावनाया मोनसे मा फोरमायदों सोरखौबा थिननाय फोरमायदों सासे मानसिया सोरखौबा खामानि मावनो थिनदों दा बेबायदि बाथ्राखौ जों इम्पारेटिव सेन्टेन्स बुंनाय जायो स' जेब्ला इम्पारेटिव सेन्टेन्स जागोन नोंथांमोना बे फर्मेशनखौ नायनो गोरलैनो जों एक्टिभ टु पेसिभ बानायनो हागोन स' नोंथांमोना बेवहाय मा लिरग्रोनांगोन जों पेसिभ खालामबा गिबियाव लेटखौ लिरग्रोनांगोन लेट बेनिफ्राय लेटजों मा जागोन लेटनि उनाव नोंथांमोना नैबे ऑब्जेक्टखौ लिरनांगोन बेवहाय साबजेक्ट गैया ऑब्जेक्ट दङ दा वर्कआ जाबाय ऑब्जेक्ट स' नोंथांमोना बेवहाय मा लिरग्रो दा वर्कनि उनाव मा फैगोन बिखौ लिरनो नांगोन बेनिफ्राय नैबे डुनि भार्ब 3 जाबाय डान जों बेबायदि एक्टिभ टु पेसिभ जों इम्पारेटिव सेन्टेन्सआव खालामनाय जायो लेट दा वर्क बी डान स' बे जाबाय बेनि आन्सार बेनिफ्राय आरो गुबुन एग्जाम्पल नायबावनोसै एक्टिभआव साप'ज दङ ओपन दा डोर बेबो मा मोनसे थिननाय फोरमायदों सोरखौबा माने दरजाखौ फांनो होदो दा बेनि जा पेसिभ खालामनाय बेबो जोबोर गोरलै नोंथांमोना फर्मेशनखौ नायनानैनो बानायनो हागोन स' दा दरनि सिगाङाव नोंथांमोना लेटखौ लिरग्रोनांगोन लेट बेनिफ्राय नैबे फैबाय ऑब्जेक्टआ फैबाय लेट दा डोर बेनिफ्राय मा फैगोन नै बिखौ लिरनांगोन नोंथांमोना लेट दा डोर बी ओपननि जायगायाव नोंथांमोना भार्ब 3 लिरबाथाय मा जायो ओपन लेट दा डोर बी ओपन दा बेबायदि जागोन बेनिफ्राय गोबां एग्जाम्पल दङ दा मोननैसो एग्जाम्पल होबावनोसै दा मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै पोस्ट द लेटार दा बेबायदि दङ एक्टिभआव साप'ज दङ पोस्ट द लेटार नोंथांमोना एक्टिभ टु पेसिभ खालामनायनि अनगायैबो नोंथांमोना नै पेसिभ टु एक्टिभ खालामनोबो ट्राइ खालामबानो जाबाय स' बेबो जोबोर इम्परटेन्ट जों एक्टिभ टु पेसिभ खालामनो हायोब्ला पेसिभ टु एक्टिभबो जों खालामनो हानो नांगोन स' बेखौ नोंथांमोना प्रेक्टिस खालामब्लासो बेफोर गोरलै जागोन दा पोस्ट द लेटारखौ जोङो पेसिभ खालामब्ला माबायदि जागोन गिबियाव नोंथांमोना नैबे लेटखौ लिरग्रोदो लेटनि उनाव मा फैसिगोन दा लेटार ऑब्जेक्टआ फैगोन फर्मेशन बायदियै दा लेटार बेनिफ्राय मा लिरगोन नोंथांमोना बिखौ लिरनांगोन बेनिफ्राय पोस्टनि जायगायाव नोंथांमोना भार्ब 3 आव लिरबाथाय मा जायो पोस्टेड लेट द लेटार बी पोस्टेड बेबायदि जायो आरो जों एग्जाम्पल नायबावनोसै साप'ज एग्जाम्पल दङ मा कल इन ए डक्टरखौ मा लिंहरनो थिनदों सोरबा सासे बेरामि लोमजाना दङ साप'ज बिदि हमना ला बेखायनो डक्टरखौ लिंहरनाय जादों दा डक्टर लिंहरनायाव मोनसे मा इम्पारेटिव सेन्टेन्सआव गोग्लैयो स' नोंथांमोना एक्टिभ पेसिभ बोरै खालामगोन बेखौ नोंथांमोना बेवहाय गिबियाव बे लेटखौ लिरग्रोनांगोन जों लेटखौ लिरग्रोबाय लेटनि उनाव मा लिरगोन नोंथांमोना लेटनि उनाव बे ऑब्जेक्टखौ लिरनांगन ए डक्टर लेट ए डक्टर बेनिफ्राय मा फैसिगोन बी फैबाय आरो बेवहाय कलनि भार्ब 3 मा जायो कल लेट ए डक्टर बी कल बेनिफ्राय नैबे जा बाथ्रा दंमोन बेखौ नोंथांमोना वर्ड दंमोन जोबथारनानै लिरनो हाबानो जाबाय स' बेनो जोबोद गोरलै बेनिफ्राय गुबुन मोनसे जों एग्जाम्पलफोर नायबावनि मोननैसो दा एग्जाम्पला जाबाय एक्टिभआव साप'ज दङ बेबायदि दङ put up this picture on that wall बेबायदि दङ बे पिक्चारखौ बैयाव लागायनो होदो वालाव सिथाबनो होदो बेबायदि बुंनाय जादों स' नोंथांमोना बेखौ माबोरै खालामगोन गिबियाव नोंथांमोना मा लिरग्रोनांगोन नै लेटखौ लिरग्रोनांगोन लेटनि उनाव मा फैसिगोन नैबे दिस पिक्चारा जाबाय ऑब्जेक्ट स' नोंथांमोना दिस पिक्चारखौ लिरग्रोनांगोन दिस पिक्चार बेखौ जोङो लिरग्रोबाय बेनिफ्राय मा फैसिगोन बिया फैबाय पुटनि भार्ब 3 मा जायो पुटआनो जायो बेनिफ्राय मा आप दङ बेखौ जोङो लिरबानो जाबाय नोंथांमोना बेनिफ्राय नैखौ नोंथांमोना जोबथारनायाव लिरबानो जाबाय अन डेट वाल दा बेबायदि जागोन लेट दिस पिक्चार बी पुट आप अन डेट वाल दा बे जाबाय पेसिभ खालामनाय नोंथांमोना गोरा सानो नाङा नोंथांमोना
माने रुल्स बायदि स्टेप बाय स्टेप खालामलांबानो जाबाय बेनिफ्राय गुबुन मोनसे जोङो एग्जाम्पल नायबावनोसै बे जाबाय नोंथांमोननि जा बे इम्पारेटिव सेन्टेन्सनि जोबथारनाय एग्जाम्पल होनना सानना ला बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय मा दङ सेन्ड दिस लेटार बाय रेजिस्टार पोस्ट दा बेबायदि दङ सेन्ड दिस लेटार बाय रेजिस्टार पोस्ट दा बेबायदि थायोब्ला नोंथांमोना गिनो नाङा जोङो बाथ्राखौ एसे बेलेग नुवानो गोबां स्टुडेन्टफोरा एसे गिखांनाय फैयो स' नोंथांमोना गिनो नाङा ट्राइ खालाम जोङो ट्राइ खालामबानो बेफोर गोरलै स' नोंथांमोना गिबियाव मा लेटखौ लिरग्रोनांगोन लेटनि उनाव मा फैगोन नैबे दिस लेटारखौ नोंथांमोना लिरनो नांगोन दिस लेटारा जिहेतु मा अबजेक्ट जाना दङ आरो सेन्डनि भार्बखौ नोंथांमोना लिरनांगोन आरो बेनि सिगाङाव नोंथांमोना बेखौ बिखौ लिरग्रोनांगोन बि सेन्डनि भार्बखौ जाबाय सेन्ड बेनिफ्राय आरो जोबथारनायाव नोंथांमोना बेखौ लिरनानै होबानो जाबाय स' नोंथांमोना माब्लाबा नैखौ थाबाथाय नोंथांमोना कनफिउज जानो हानाय जेबो कनफिउज जानांगौ गैया नोंथांमोना बेखौ जोबथारनायाव लिरना होबानो जाबाय स' बेनो जाबाय जोङो इम्पारेटिव सेन्टेन्सनि पेसिभ खालामनाय बेखौ नोंथांमोना फोरोंनाय जाबाय स' नोंथांमोना बेफोरनि अनगायैबो गोबां एग्जाम्पल नायबावनो नाजा आरो लास्ट इयाराव जा कुइसनफोर फैदोंमोन बेजों रिलेटेड थानाय बेफोरखौ नायनो नाजा आरो जों दा उननि भिडिअ जोङो बेफोरखौ मोजाङै सावरायगोन जोङो लास्ट इयारनि जा कुइसनफोर बेनि सायाव नोंथांमोननो होनाय जागोन जोङो सल्भ पेपारखौ होनाय जागोन स' नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालाम आरो शेयार खालाम जाहाथे बयबो भिडिअखौ नायनानै सोलोंलांनो हायो बेनिफ्राय जों दा गुबुन मोनसे टपिक नायनोसै बे टपिकआ जाबाय नोंथांमोना इन्टारगेटिभ जों बयबो खोनादों इन्टारगेटिभ सेन्टेन्स माने सोंलु दिन्थिनाय स' सोंलु दिन्थिनाय थायोब्ला नोंथांमोना माबायदि जों एक्टिभ टु पेसिभ खालामगोन बेनि बागै नोंथांमोनजों सावरायगोन जोङो सोंलु दिन्थिनायखौ एसे सावरायबोखादोंमोन थेवबो बे मोनसेखौ नोंथांमोना मोजाङै सोलोंनो हागोन बे मोनसे टपिकआव स' नोंथांमोना बेखौ लिरनानै लानो हायो इन्टारगेटिभ सेन्टेन्सनि पेसिभ खालामनाय बेबायदि लिरनानै लानो हागोन नोंथांमोना बेवहाय मा दङ टपिकआ जाबाय जोंना इन्टारगेटिभ सेन्टेन्सनि पेसिभ भइस खालामनाय दा बेबायदि दङ दा नोंथांमोना बेखौ माबोरै खालामगोन दा मोनसे जास्ट फिसा एग्जाम्पल जोङो लानोसै साप'ज एक्टिभआव दङ आं बेवहाय जेबो फर्मेसन लिरला नोंथांमोना हाखागोनखौ आं आसा खालामबाय फर्मेसनखौ होआब्लाबो एक्टिभआव साप'ज दङ आर इउ राइटिं ए लेटार दा बेबायदि दङ जोङो पेसिभआव माबोरै खालामगोन नोंथांमोना बेखौ जायफोर माने टेन्सनि सायाव नलेजआ दंखायो बिथांमोना डाइरेक्टलि बानायनो हागोन आरो जोङो बेखौ गिबियावनो मिथिग्रोनांगोन बियो मा टेन्सआव दङ प्रेजेन्टआव दङ ना पास्टआव दङ ना फिउचाराव दङ आरो प्रेजेन्ट टेन्सनि मा मोनसे टेन्सआव दङ बेखौ नोंथांमोना बाथ्राखौ नायबानो हमनो हानाय जानांगोन स' जोङो नोंथांमोना बेखौ जुदि नोजोर होयोब्ला बेयो जाबाय प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सनि बिदिन्थि आर इउ राइटिं ए लेटार नोङो लाइजाम लिरदों नामा बेबायदि सोंनाय जादों स' नोंथांमोना बेबायदि जुदि थायोब्ला जोङो मा इउज खालामगोन आं बे कन्टिनिउआस नोंथांमोना बे कन्टिनिउआसनि जा फोरोंनाय बेखौ एसे नायफिनना लानो हायो जों माबोरै बेवहाय मोननैसो एग्जाम्पल होखानाय जादोंमोन जे कन्टिनिउआस थायोब्ला जोङो माबायदि इन्टारगेटिभ खालामनाय जायो स' बेनो दा नोंथांमोना बेवहाय मा लिरनो हागोन पेसिभआव जोङो मा लिरनो हायो बे नैबे जाबाय ए लेटारजों मा जगोन नोंथांमोना बेखौ गोसोखां थामहिनबा जों बेनि फर्मेसनखौ ओरैबायदि लिरनो हायो नोंथांमोना जुदि कनफिउज जादोंबा आं फर्मेसनखौनो लिरनो हानोसै स' फर्मेसना गासैनाबो आलादा जायो बेखायनो आं लिरनानै होनाय जायाखैमोन स' बेनिखायनो बेवहाय मा जागोन गिबियाव एम इज आर बेखौ लिरनांगोन बेनिफ्राय मा फैगोन अबजेक्ट फैबाय प्लास बिं फैबाय प्लास भार्ब 3 प्लास प्रिपजिसन फैगोन आरो साबजेक्ट फैगोन आरो कुइसन चिन्ह होबानो जाबाय दा नोंथांमोननो आं बे फर्मेसनखौ गिबियावनो होखानाय जादोंमोन
दा थेवबो नोंथांमोना बे फर्मेसनखौ नाय गोरलैनो बानायनो हागोन दा नोंथांमोना मा लिरगोन गिबियाव नैबे बेवहाय ए लेटारा जाबाय अबजेक्ट स' बे अबजेक्टजों मा जायो एम जायो ना इ जायो आर जायो बे मोनथाम मादाव मा मोनसे जागोन बेखौ नोंथांमोना गोसोखां आरो जोङो मिथिगौ ए लेटारा थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार स' बेखायनो नोंथाङा बेवहाय इस फज'नो नांगोन गिबियाव नोंथांमोना बेवहाय इसखौ लिरनांगोन इस ए लेटार जोङो अबजेक्टखौ लिरबाय इस ए लेटार बेनिफ्राय नैबे फैसिगोन कन्टिनिउआस जेब्ला मा बिन लिरनाय जायो बेखौ जों लिरबाय आरो नैबे राइटिंनि भार्ब 3 खौ जोङो लिरोबा मा जागोन बेबायदि रिटेन बेनिफ्राय मा फैसिगोन प्रिपोजिशना मा जागोन प्रिपोजिशना जाबाय जोङो बायखौ इउज खालामो आरो इउ खौ जोङो नोंथांमोना बेबायदि जोबथारनायाव लिरना होबानो जाबाय इस ए लेटार बिन रिटेन बाय इउ दा बेनो जाबाय पेसिभ खालामनाय स' जोबोर गोरलै नोंथांमोना बेखौ हाखागोन आरो बुजिखाबाय जानांगौ बेनिफ्राय जों दा गुबुन मोनसे एग्जाम्पल नायबावनोसै गोबां एग्जाम्पल दङ दा एग्जाम्पल लाबावनोसै एग्जाम्पल जों आलादा लानोसै फर्मेसनाबो आलादा जागोन स' जोङो पारफेक्टनि लानो हायो दा पारफेक्टनि जुदि लायोब्ला नोंथांमोना माबोरै बानायगोन बा जोङो गोबां एग्जाम्पल दङ पारफेक्टल' नङा साप'ज मोनसे पारफेक्टनिनो एग्जाम्पल लानोसै हेभ इउ डान इट नों बेखौ खालामबाय ना होनना सोंनाय जादों दा पेसिभाव जों माबोरै लांगोन दा पेसिभावबो बेबो जोबोर गोरलै नैबे बाथ्राया मा टेन्सआव दङ नोंथांमोना बेखौ सानग्रोनांगोन गिबियावनो दा बे जाबाय प्रेजेन्ट पारफेक्टआव दङ स' नोंथांमोना प्रेजेन्ट पारफेक्टआव थायोब्ला मा फर्मेसनखौ जोङो इउज खालामनाय जायो बेखौ आं सिगाङावनो होखादोंमोन इन्टारगेटिभ जुदि बानायनो गोनां जायोब्ला गिबियावनो हेभ हेज फैगोन हेभ हेजनि उनाव मा फैगोन अबजेक्ट फैबाय अबजेक्टनि उनाव मा फैगोन अबजेक्टनि उनाव जोङो बेखौ लिरग्रोनांगोन बिन लिरनांगोन बिनि उनाव भार्ब 3 नि उनाव फैगोन बेबायदि माने फैलांबाय थागोन नोंथांमोना फर्मेसनखौ नायनानै ला स' गिबियाव नोंथांमोना बेखौ मा लिरगोन हेज फैगोन इटजों मा जयो हेज जयो हेजनि उनाव नोंथांमोना बेखौ लिर हेज इट बेनिफ्राय पारफेक्ट जानायनि थाखाय नैबेनि उनाव इटनि उनाव मा फैगोन बिन बेनिफ्राय दाननि भार्ब 3 बेनो जेबो चेन्ज खालामनांगौनि गोनांथि गैया हेज इट बिन दान बेनिफ्राय मा लिरगोन बाय बेनिफ्राय जोबथारनायाव बेखौ लिरनानै इउ दा जोबथारनायाव कुइसन सोंनोबा जाबाय हेज इट बिन डान बाय इउ दा बे जाबाय इन्टारगेटिभ खालामनाय बेबायदि जों पारफेक्टआव थायोब्ला बेबायदि खालामनाय जायो आरो गोबां एग्जाम्पल दङ एक्टिभआव जोङो लिरबावनो हायो एक्टिभआव दङ साप'ज मोनसे माबानि लानोसै जोङो फिउचारनि लानोसै उइल हि सिं ए सं दा बेबायदि दङ नोंथांमोना बेखौ मा पेसिभ खालामनांगौ पेसिभ खालामबा बोरै जागोन दा बे जाबाय नोंथांमोना सिनायखानांगोन बे बाथ्राया नैबे उइल हि सिं ए सङा मा टेन्सआव दं बे जाबाय फिउचार टेन्सनिनो बियो फिउचार इनडिफिनिट टेन्सआव गोग्लैयो स' बेखायनो जोङो फिउचार इनडिफिनिट टेन्स थायोब्ला पेसिभ खालामनाया माबायदिमोन जों फर्मेसनखौ सावरायबोखादोंमोन सिगांनि भिडिअ'आव दा नोंथांमोना नैबे ए संजों मा जगोन उइल जगोन ना सेल जगोन बेखौ नोंथांमोना गिबियावनो गोसोखां स' ए सङा दोंसे मेथाइ स' बेखायनो नोंथांमोना गिबियाव उइलखौ लिरगोन उइल ए सं बे जासिगोन उइल ए सं बेनिफ्राय फिउचार टेन्सआव मा जायोमोन जोङो नैबे अबजेक्टनि उनाव मा फज'यो बि फज'नाय जायो स' बिखौ फज'बाय आरो सिंनि भार्ब 3 जाबाय सां बेनिफ्राय दङ सांनि उनाव नोंथांमोना मा लिरनांगोन प्रिपोजिशनखौ लिरनांगोन प्रिपोजिशना जाबाय बाय बेनिफ्राय जासिगोन नोंथांमोना बेखौ लिरनांगोन हिनि जायगायाव हिम दा बेबायदि जोङो खालामनाय जायो स' नोंथांमोना गोबां एग्जाम्पल दङ एग्जाम्पलफोरखौ नायनानै लाबानो जाबाय स' बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय एक्टिभआव मा दङ डिड इउ सी द थिफ दा जुदि जोङो बेनि जा पेसिभ खालाम नोंथांमोना माबोरै खालामगोन दा नोंथांमोना बेखौ हमनो हाखाबाय बे मा टेन्सआव दङ पास्ट इनडिफिनिट टेन्सआव दङ स' पास्ट इनडिफिनिट टेन्सआव थाबा गिनांगौ गैया जोंहा फर्मेसन बायदियै जोङो बेखौ गोरलैयैनो बानायनो हागोन स' नोंथांमोना दाटिभखौ लिरनाय सिगाङाव मा लिरनांगोन दाटिभजों मा जयो वाज जगोन ना वेल जगोन बेखौ गोसोखां आरो बेनि फर्मेसनखौ होखानाय जादोंमोन पास्ट इनडिफिनिट सावरायनायाव जोङो फर्मेसनखौ होखानाय जादोंमोन स' नोंथांमोना वाजखौ लिरगोन वाजनि उनाव मा लिरनांगोन दाटिभ बेखौ जोङो लिरनांगोन बेनिफ्राय वाज द थिफ बेनिफ्राय सिनि जायगायाव मा लिरनांगोन नोंथांमोना जेब्ला बेखौ भार्ब 3 लिरनाय जायो अब्ला सिन लिरनो हायो जोङो सिन बेनिफ्राय बाय फैबाय बायनि उनाव नोंथांमोना बेखौ लिरबानो जाबाय बाय इउ दा बेनो जाबाय बेनि फिननाय आरो जोङो मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै दा
बेबायदि गोबां दङ एग्जाम्पलफोर आरो मोननैसो एग्जाम्पल दंमोन जों दा मोननैसो सोलोंबावनोसै दा बे जाबाय साप'ज बेवहाय दङ डिड इउ बेयाव दङ मा ब्रिक डिड इउ ब्रिक दा विन्ड' दा बेबायदि दंमोन जों दा पेसिव खालामनांगौ दा पेसिव बेबो एखे दा विन्ड'जों मा जगोन दा विन्ड'जों वाज जनाय जायो स' नोंथांमोना बेवहाय वाजखौ लिरगौ वाज दा विन्ड' बेनिफ्राय ब्रिकनि जायगायाव नोंथांमोना मा लिरनांगोन ब्रकेन भार्ब थ्रिया जाबाय ब्रकेन बेनिफ्राय बाय इउ दा बेबायदि जायो वाज दा विन्ड' ब्रकेन बाय इउ स' नायगिरि लोगो नोंथांमोना बे भिडिअखौ माबोरै नांदों आरो मोजां मोनदोंबा नोंथांमोना कमेन्ट्सआव कमेन्ट हर आरो लाइक खालाम शेयार खालाम आरो जोंनि चेनेलाव नोंथांमोना गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो गोदानै फोसावनाय भिडिअफोरखौ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौ थुनानै अलखौ थुनानै होब्लानो जाबाय स' जोङो उननि नेक्स्ट पार्टआव जोङो बे इन्टारगेटिभ सेन्टेन्सनिनो आद्रा थानाय एसे दंबावो जों बेखौ सावरायगोन जोङो साप'ज WH जुदि कुइसन थायोब्लाथाय जोङो माबोरै पेसिव खालामगोन बेखौ नोंथांमोनजों उननि भिडिअआव सावरायनाय जागोन नैबे जा दिनै सावरायनाय बे भिडिअ सावरायनाय जाबाय इन्टारगेटिभ सेन्टेन्सनि जा सावरायनाय बेयो येस नो टाइपनि कुइसननि पेसिव खालामनायमोन जों दा उननि जा गोदान भिडिअ लाबोगोन बेयाव नोंथांमोनजों जोङो WH कुइसननि जोङो पेसिव खालामनाय सोलोंगोन स' नायनानै नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेशन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै स' गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय